गिबियाव आङो निमाहा बिग्रोबाय जोंहा रबीन्द्र मोसाहारिया मेलखौ बेखेवनांगौमोन नाथाय गाबोन रायजो सभानिबो बिसायख'थि आरो बाजेट सेसन 2टा बाजासिम सोलिनांगोन 10 मिनिटनि थाखायबाबो आङो नुजाहैनांगौखाय बे हाबाफारिखौ आंनो आवगायनानै होबाय समानाव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो दिनैनि मेल सामलायगिरि आरो बिथांनिनो बिबानगिरि लोगोफोर आरो बेयाव नुजाफैनाय मनमती बर' जहलाव बालिराम बर'नि बिनानाव आरो गुबुन गुबुन आलासि बिथांमोन आङो खावलायनाय बादियै दिनै मुंख्लं बालिराम बर' माहारियारि जोहोलाव मुंख्लं बालिराम बर' लिरगिरि धीरेन बर' बिथांनि सुजुनाय बिजाबखौ दिनैहाय जे सेबखांफिननानै दिहुननाय जादों बे बिजाबखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनै आरोबाव खेबसे बेखेवनानै होनाय जाबाय आरो बेखेवबाय होननानै आङो फोसावबाय बयखौबो आखाइ खबना होनो खावलायदों मानव गेदेर आफाद बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रबीन्द्र मोसाहारि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनेन बसुमतारी जोहोलाव बालिराम बर'नि बिनानाव मनमती बर' नाथुराम बर' दानि आर्टपेकनि चेयारमेन आरो मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आरो हारिमु आफादनि जिल्लानि नेहाथारि आरो रिता बर' आरो आगुनि आबोबनि दैदेनगिरि आथिखाल मा बिबान दं आं मिथिया आरती दैमारि गुबुन गुबुन आलासि बिथांमोन रायजो राजाफोर आं गुसुङैनो बेखेवनानै बेखेवनाय नङा आं बुंनानै थांसै बिजाब बेखेवनायनि हाबाफारि बालिराम बर' बायदि हारि मोजां मोनग्रा जोहोलावफ्रा खुब बाङाय जोनोम जायो मोनफा मोनफा हारिया आङो मोनसे आंनि गोसोखांथियाव दाबो दं जे 1993 मायथाइयाव गिबि बालिराम बर'खौ आं पार्सनेलि लोगो मोनदोंमोन बे समाव आङो उदालगुरिखौबो आं मिथिया हरिसिङाखौबो आं नुफेराखै नाथाय गुवाहाटीयाव एबा क'क्राझाराव मिटिं जायोबा नुयो 84आव आङो देवलगुरि गामियाव फैजेनदों बै समनि MLA बिनय खुंगुर बसुमतारीनि न'आव बे समाव बालिराम बर'खौ आं लोगो मोनदों 85निफ्राय आं बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों थाबायफादों 85निफ्राय बालिराम बर'नि न'आवबो आङो ओंखाम जादों हर थादों नुदों एसेबां स्पिरिट गोनां मानसि दुलाराय बर' फरायसा आफादाव बै समनि दैदेनगिरिफोरनि गेजेरावबो जोबोद खममोन दा नोंथांमोना बेखौ बांद्राय बुंनाय बायदि मोनगोन नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बै समनि 6 बोसोरनि सोमावसारनायाव गोबां आखान्थि थायोनो सोरखौबा सेनापति होनो सोरखौबा लेफ्टेनेन्ट होनो नेक्स्ट टु बड'फा सानै साथाम मानसिखौ जुदि दोननानै नायोबा सानसुमा खुंगुर खनेन्द्रनाथ बसुमतारी आरो नेक्स्टआव बालिराम बर' फैयो तो बालिराम बर'जों रायज्लायालासेनो खुनु थांखि लाया बेनिखायनो थैजासिमाव बिथांनि जे मोनसे अबदान
contribution. बियो जोबोद inspiring, थुलुंगाखांथाव. गिदिर दैदेनगिरिफ्रा खालि खामानिल' मावो एबा खोथाल' बुङो बे नङा. बे जाहैबाय गुबुनखौबो इन्सपायार खालामो, थुलुंगा होयो. इंराजियाव मोनसे खोथा दङ, mediocre teachers fails. माने सरासनस्रा फोरोंगिरिफ्रा खालि बुङोल'नो लेखायाव मा लिरदों स्टुडेन्टफोरनो बुंनानैल' खोनासंहोयो. आरो मोजां टिचारफ्रा जायखौ गुड टिचार होनो बिसोर एक्सप्लेन खालामो, बेखेवनानै होयो. आरो जेखौ जोङो एसे गुडनिफ्राय जौसिन होनो सुपेरियर, बिसोर जाहैबाय डेमनस्ट्रेट खालामो. बिसोर बुङोबो एक्सप्लेनबो खालामो आरो दिन्थियोबो आखाइजों आथिंजोंबो. नाथाय ग्रेट टिचारफ्रा जाहैबाय मा हाजार मानसिफोरखौ इन्सपायार खालामो, थुलुंगाखांहोयो. बालिराम बर'आबो सासे मावथिबोमोन, सासे सानसुमैबोमोन, सासे दैदेनगिरिबोमोन. आरो सासे दैदेनगिरि ओरैबादि दैदेनगिरि जे बियो गावल' सोमावसारनायाव बाहागो लादों बे नङा, बियो हाजार बर' फिसाफोरखौ थुलुंगाखांहोदों. दा बिथांनि न'आव गोबां खेब थाफैनानै गोबां खेब उन्दुनानै साधारन न' बाहाय जायो बाहायनो थायो. मुंदांखा बे समनि रेडिअ आर्टिस्ट मनमती बर' उन्दै बैसोआव ट्रेनिं लागासिनो दङ मिउजिकनि. जों सम लोगो मोनफैयो, नाथाय बिनिफ्राय गिदिर मोनसे थांखिफ्रा जानानै थाङो. थ' बालिराम बर'नि दिनैनि बे थैनाय सानाव गोलाव बाथ्रा बुंनो मोननायमोनबा गोबां मेम'रिखौ आं बुंनो हागौमोन. खारन आंनाव मोनसे लिभिं मेम'रि जानानै दं. मानसिखौ आं बे पार्सनेलि बेखौ लोगो मोनबोजोबदों, मोजां गाज्रि दुखु दाहा गासिबो. नाथाय बियो मोनसे केरेक्टार बेनाव दङमोन जे गावनि उइकनेस, गावनि दुखु दाहाखौ गोसो सिङाव दोनखुमाजोबनानै डमिनेट खालामनानै लानानै जेब्लायबो मोनसे स्पिरिटआव थानानै बाथ्रा बुङो. वाइ नट, मानो हाया, सल' फैथां बे खोथा गैया. थ' बेबायदि मोनसे डियारिं एटिट्युड थानाय दैदेनगिरिफ्रा सोमावसारगिरिफोरखौ थुलुंगा होयो. दैदेनगिरिफ्रा मा ओरैबायदि माखासे केटेगरि थायो जायफ्रानोखि माइक मोनोबा, स्टेज मोनोबा, पाब्लिक मोनोबा गावनि बिबुंथियाव बिराद मोजां थुनलाइनि बाथ्रा लगायनानै थुलुंगाखांहोनो हागौ, आखाइ खबहोनो हागौ. दैदेनगिरिफ्रा बेबायदि दैदेनगिरिबो दङ, लेक्सारनि गेजेरजों मानसिफोरखौ दुंखांहोनो हायो. नाथाय रियेल रिभलिउसनारिफ्रा मा गावनि मावनायनि गेजेरजों पाब्लिकखौल' नङा, सिङाव गावजों साइडआव थाफानानै थानाय वार्कार्सफोरखौबो थुलुंगाखांहोनो हायो. आरो जायफ्रानाखि गावनि वार्कार्सफोरखौ अराय सम थुलुंगा होनानै हारिनि थाखाय मावनो थुलुंगा होबाय थानो हायो, दे आर दा रियेल लिडार. बिसोरनो अंगुबै लिडारमोन. खारन गावनि वार्कारखौ थुलुंगाखांहोनो हायाबा मोनसे सोमावसारनायखौ बारा गोबाव लांनो हाया. पाब्लिकआ दिनै 1 बोसोरनि उनाव सासे दैदेनगिरिनि लेक्सार खोनानानै फंसे रावजोंनो आखाइ खबनोबो हागौ. नाथाय वार्कारफ्रा जेब्लायबो नोंजों थाफायो. नोंनि गाबनायखौ नुयो बियो, नोंनि मिनिनायखौ नुयो बियो, नोंनि जानायखौ नुयो, नोंनि उन्दुनायखौ नुयो. माब्ला नों गोसो बायदों, माब्ला नों दावबोखाङो. आरो बे वार्कारफ्रा नोंनि सोलिनाय, नोंनि आखल दावल, नोंनि साननाय हनाय बुंनाय बेखौ नायनानै थुलुंगाखांबाय थानांगौ जादों. बा वार्कार्सफोरखौ, मावथि जोहोलावफोरखौ जायफ्रानाखि हारिनि थाखाय जिउ बावनो थाखाय ओंखारबोखानाय जोहोलावफोरखौ थुलुंगाखांहोबाय थानांगौ. बिसोरनि गोसोआव मोनसे थुलुंगा सोबाय थानांगौनि बिबाना दैदेनगिरिफोरनि सायाव थायो. आरो जायफ्रा मावथिफोरखौ थुलुंगा होबाय थानो हायो, दे आर दा रियेल ग्रेट लिडार. बिसोरखौनो ग्रेट लिडार होननाय जायो. आरो बालिराम बर'आ सासे बेबायदिनो सासे गेदेमा दैदेनगिरिमोन. ओंखायनो बिथांखौ अराय गोथां खालामनानै लाखिनांगौआ जोंनि बिबान. अराय गोथां खालामनांगौआव जोंहा गोबां कुइसन फैगोन जे बिथांनि मुङाव जों मा बानायखो बे गिदिर बाथ्रा नङा, मानि थाखाय बानायखो. जे दिनै बालिराम बर'नि गोसोखांथियाव मोनसे जेनेबा कमिउनिटि हल दंसै, बा
मानो लुदों नोंलाय मायाव बाहायगोन नोंलाय खारन दा ओरैबायदि नुदों जे बड'फा थैनानै दंबाय बड'फानि नामाव स्कुल लुबाय बड'फानि नामाव कमिउनिटि हल लुबाय बड'फानि नामाव बायदि बायदि लुबाय नाथाय बेहा खुनु मोनसे माबा गैया जों बाहायनो हायाखै खुनु मिनिंफुलि बाहायलांनो हायाखै ओरैनो थाबाय बे खारन डेडिकेटेड टु बड'फा किन्तु बालिराम बर'नि मुङाव दिनै जुदि जों गुबैयै माबा मोनसे बानायनो नागिरदोंब्ला बे इउजफुल जानांगोन मिनिंफुलबो जानांगौ मानसिफोरनि समाजनि थाखाय लाब जानांगौ जों मा खालामगोन बे गिदिर बाथ्रा मानो खालामगोन बे बिराद गिदिर बाथ्रा तो उनाव जुदि बालिराम बर'नि मुंख्लं बालिराम बर'नि मुङै जुदि दिनै माबा मोनसे प्लानिंफोर लानानै आवगायबोयो बर' एमपिआ दिल्लीयाव बर' एमपि गैला रावबो गाबोन सासे बर' एमपि मोननो थांगासिनो दं जों आरो बेखौ देरहाहोनांगौआ जोंनि बिबान आरो रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जे गाबोननि रायजो सभानि इलेक्सनाव जोंनि बर' एमपिआ जेरैखिजाया देरहासार जालांगोन बेहाय खुनु जेंनानि बाथ्रा गैया बेनि थाखाय जों गासिबो नाजादों ज' आसामनि गिबि मन्थ्रि मुख्यमन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मायाबो जोंखौ मदद होदों देरहालांनायाव जेरैखिजाया सासे बर' एमपि देरहालांनांगौ होननानै तो गाबोन जोंनि थाखाय मोनसे रंजाथावना सान जागोन आरो बेखौ आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसे सिगां खोन्थालांनो मोननानै आङो गोजोननाय मोनदों बयनोबो आङो साबायखर बावबाय सम मोनोबा खेबसे फैबावनानै बिथांनि सोमोन्दै रायलायगोन आं बेखौनो मिजिं लानानै दिनै आंनि बुंनायखौ आं बाहायनो फोजोबबाय गोजोन्थों